खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो दिनैनि समाव रायजोआव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै जा थाखानाय मोन 14 ट्राइबेल हारिफोर एबा एसटिफोर बे ट्राइबेल हारिफोरनि दैदेनगिरिफ्रा मोनद' हारिनो जा एसटि होनो नागिरदों बेनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों आरो दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेरनि गोबां दैदेनगिरिफ्रा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो बाथ्रा बुंगासिनो दं आरो एबा हेंथा खालामनाय बाथ्राखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मालाब्लाबो मोनद' हारिनो एसटि होनो हाया होननानै जोंनि जा थाखानाय मोन 14 ट्राइबेल हारिफोरनि आफादफोर गोख्रों हेंथा खालामनानै बाथ्रा बुंगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां दैदेनगिरि एबा लिडारफ्रा बाथ्रा बुंदों। एमएलए रबिराम नार्जारी थामहिनबा बिटिसिनि इएम रबिराम नार्जारी बिथाङाबो से बिन्दोबो थाखानाय एसटिफोरनि खहा जानो हानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों। इउजि ब्रह्म बिथाङाबो थाखानाय एसटिफ्रा खहा जानो मोननाय नङा होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय जोंनि बर' हारिनि सासे दैदेनगिरि राजखान्थिनि दैदेनगिरिनि बाथ्राया बे समाव रायजोनि गोसोखौ गोजोन होनो हायाखै एबा रायजो राजाया बेफोरबायदि बेनि खुगानिफ्राय एबा बेबायदि लिडारनिफ्राय मालाब्लाबो लुबैयाखैमोन आरो बेनो जाहैबाय बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा मा बुंदोंमोन, रायजोआ मा लुबैदोंमोन आरो पानिराम ब्रह्म बिथाङा माबायदि बाथ्रा बुंखो। थारैनो बे बाथ्राखौ नोंथांमोना गोबां खौरां बिजोङाव नुखाबाय जे पानिराम ब्रह्म बिथाङा फोरमायदों दे एबा बाथ्रा बुंदोंदि मोनद' हारिया एबा बिनांगौ मोनथाया बयहाबो दङ, नाथाय मोननांगौब्ला जों बादा होब्लाबो एबा हेंथा होआब्लाबो मोनखागोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंदों। मोननायनि पक्षआवसो बाथ्रा बुंदों पानिराम ब्रह्म बिथाङा। बे समाव रायजो राजाफ्रा पानिराम ब्रह्म बायदि थामहिनबा बिटिसिनि सासे दायित्व गोनां बर' हारिनि सासे दैदेनगिरि पानिराम ब्रह्म थामहिनबा बिटिसिनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथांनि खुगानिफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ रायजो राजाफोरा नेनानै गैयामोन। दा बिथाङा फोरमायदों रबिराम नार्जारी बिथाङाबो सासे बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि, बिथाङा सासे एमएलए, बिथाङा सासे मावफुं सोद्रोमा। बिथाङा फोरमायदों बिन्दु मोनसेबो 1 इन्सिबो थाखानाय जा मोन 14 एसटिफोर बिथांमोननि थाखाय जेबो खहा जानो मोननाय नङा। एसटि होनायाव मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो खहा जानो मोननाय नङा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। नाथाय पानिराम ब्रह्म बिथाङा फोरमायदों जे मोननांगौब्ला ट्राइबेल माहारिफ्रा बादा होआब्लाबो मोनखागोन होननानै बाथ्रा बुंदों। बिथांनि बायदिब्ला मा थाखानाय जा मोन 14 हारिनि जा एसटि हारिफ्रा हेंथा होनाङा नामा, सोमावसारनाङा नामा, बेयो मोनसे गिदिर सोंथि। पानिराम ब्रह्म बिथाङा बुंनो नागिरदों नामा दे थाखानाय जा ट्राइबेल माहारिफोर जा मोनद' हारिनि एसटि होनो नागिरदों बै एसटि होनो नागिरनायफोरनि हेंथायै गसंनो नाङा होननानै बे समाव पानिराम ब्रह्म बिथाङा बुंनो नागिरदों नामा? बेबायदि सिरि खोनासंनो एबा थाजानो लुबैदों नामा पानिराम ब्रह्म बिथाङा? थारैनो बे मोनसे गिदिर सोंथि। दानिया फैदो बिदिब्ला बिथांनि जा फंनैसो बाथ्रा बुंनाय, मोननांगौब्ला मोनखागोन, बादा होब्लाबो एबा हेंथा होआब्लाबो मोनद' हारिया मोननांगौब्ला मोनखागोन होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय बिथाङा फंसेबो क्राइटेरियानि जा मोनथाय दङ एबा मोनद' जा हारिया एसटि नागिरदों बिथांनि सायाव फंसेबो बेरेखा जानानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनाखै। दानिया फैदो बिदिब्ला माबोरैहाय बिथाङा बाथ्रा बुंदों मोनद' हारिनि सायाव एबा मोनद' हारिया जा एसटि नागिरनाय एसटि होनायनि सायाव बाथ्रा बुंदों। जों बिथांनि बे ससे जा बुंनाय बाथ्रा बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैनि। कमिउनिटिफोरनिफ्राय एसटि होनो थांनायाव बिपिएफ दोलोनिफ्राय जेबो खुगा सियाखै, बेनिखायनो गोबां मानसिफोरा बाथ्राखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेर आरो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों। बिनि सायाव सारा दोलोनि जानानै मा बुंनो सानो रायजो राजाफोरखौ? बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दङ। बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों। दा एसटि मोननांगौ मोनैया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय। जुदि नों बादा होबाबो मोननांगौब्ला मोनखागोन, बादा होआब्लाबो नों मोनखागोन। बे गतिके आङो बेखौ बारा माने कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै। एसटि बिग्राफ्रा बिदों हिसाबै बिगोन।
माने बे हिसाबै जोंहा बहाय माबा मोनसे माने कन्ट्रभार्सियेल खोथा रायलायनांगौनि खोथा गैया बेखिनि खोथा आदसा जिहेतु बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दङ बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों दा ST मोननांगौ मोनैया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय जुदि नों बादा होबाबो मोननांगौल' मोनखागोन बादा होआब्लाबो नों मोनखागोन बे गतिके आङो बेखौ बारा माने कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै ST बिग्राफ्रा बिदों हिसाबै बिगोन माने बे हिसाबै जोंहा बहाय माबा मोनसे माने कन्ट्रभार्सियेल खोथा रायलायनांगौनि खोथा गैया बेखिनि खोथा